साबसिन जादों मैया बन्द जानानै बेजों फैथारदोंबो नोंथांमोन जेरावखि थाया मानो जोंनि नैबे पार्टि फोथारनि सेराव फैनानै 2 बाजिनाय लोगो लोगो दिनैनि जों अपेनिं सेरेमनिखौ जों जागायजेनगोन। रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि क्लोजिं सेरेमनि मिस हेलिना दैमारि दसे उनावनो जोंनि नैबे काबादि फोथाराव मोसागोन आरो बेजों लोगोसे प्रबिन ब्रह्म दंखायो जोंनि बर'नि मिलौदो गारांजों गान खनग्रा नंखायो बयबो रायजो राजा नोंथांमोन जेरावखि थाया मानो जोंनि काबादि फोथार सेराव फैनानै जाहाथे बयबो दिनैनि काबादि कम्पिटिशनखौ हेफाजाब होयो। सिबिनां मालांफैदों जोंनि जतिन इस्लारि मेमरियेल मिनि स्टेडियाम प्लेग्राउन्डआव नुजाफैनो हानाय सालाकाथि ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन गामिनिफ्राय गुबुन गुबुन हानजानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रायजो राजा प्रिमियार आइस আমার আজি ফাইনাল মেচখন আজেলা আপার হালাদল ভার্সেস সোরাং ক্লাব তারংগুৰি টিমৰ মাজত হ'ব। দুয়োটা টিমে ইতিমধ্যে আহি পাইছে। আপোনালোকে আমাৰ এই কাৰ্যসূচী শেষ হোৱাৰ লগে লগে বিভিন্ন ডেন্স ছিংগাৰ চাবলৈ পাব। গতিকে ডিচিপ্লিনভাৱে আপোনালোকে বহি চাওক। অলপ রোদ হব, রোদ হলেও বেশি নহয়, অলপ কষ্ট করি মই दानिया जोङो हाबाफारि बायदियै बिबार बावनाय सोरगोआरि कौशल नाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय आरो सोरगोआरि फुलेश्वरी नाथ बिथांमोननियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों जागायनो आवगायबाय। दा जोङो हाबाफारि बायदियै এতিয়া আমি দুজনৰ মাজত
এটা বন্তি জ্বলাবলৈ গৈ আছোঁ ভগৱানৰ ওচৰত আশীৰ্বাদ কৰিবলৈ সকলোৱে আমি আগবাঢ়িছোঁ এই কাম উদ্বোধন কৰিব আমাৰ কালাকাটি এক্স-ইএম শ্ৰীযুত হেৰাচাৰ ছাৰক মই বন্তি প্ৰজ্বলন কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। ৰাইজ 1 মিনিট কণ্ডোলেন্স কৰিবলৈ গৈ আছোঁ। ষ্টাৰ্ট আৰম্ভ হ'ল কণ্ডোলেন্স। एक होल এতিয়া আমাৰ পুলিচেৰী নাদত ল'ৰা আৰু ফেমিলিহঁতক পুষ্পাঞ্জলি দিবলৈ মই অনুৰোধ কৰিলোঁ আৰু লগতে ফুলচলী ব্ৰহ্মৰ হাজবেণ্ড শ্ৰীযুত লক্ষ্মী নাথ ছাৰ আৰু ফেমিলিক পুষ্পাঞ্জলি দিবলৈ মই আহ্বান কৰিছোঁ।
बिथांनि मुङानो जाहैबाय मिस हेलेना दैमारि। बिथांखौ जोङो सालाकाथि स्पर्ट प्रमटार ससाइटिनिफ्राय गांसे आर'नाइजों गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बायद' अननानै थेंक इउ गोजोननाय थाबाय। बिथाङानो जाहैबाय मिस हेलेना दैमारि। Iman silent kyo? गिबियावनो बेयाव नुजाथिफैनो हानाय बिथांमोन आरो नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय। बिराद मोजां मोनसे इनिशिएटिभ लादों, बेखायनो आङो अर्गेनाइजार्स बा कमिटि मेम्बार्सफोरखौ थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय बेबायदि मोनसे एफा मोजां प्रग्रामखौ इनिशिएटिभ लानायनि थाखाय, जाहाथे जोंनि जेसेबांखि प्लेयार्स बा जेसेबांखि टेलेन्ट थाखोमाना दङ बेफोरखौ जाहाथे
लाबोबाय थानो हाथों बेबायदि प्रग्रामा बिराद इम्पर्टेन्ट स' खेबसे गोबारै आखाइ खमलाखौ नांगौ आरो प्लेयार्सफोरखौ आङो अल द बेस्ट जासिखाबाय आं दिनै बेयाव फैनानै गावनि बिराद माने स्कुल डेज बा कलेज डेजखौ बिराद गोसोखांदों मानोना मोनसे समाव आंबो बिराद काबादि गेलेयोमोन मेबि दिनै आं एक्ट्रेस जायामोनबा काबादि प्लेयारसो जासिगौमोनदां खिन्थु बिराद माने एसे फानि खोथा आरो आंखौ माने नुबाथाय रावबो लानो नागिरा गावनि टीमाव बयबो होनो जे बेलाय मा गेलेनो हानो हामख्रें ख्रें बेलाय फार्स्टआवनो आउट जागोन खिन्थु आंसो सोलायोमोन रे गेमखौ हामख्रें होननानै आंखौ बिराद आन्डार एस्टिमेट खालायोमोन खिन्थु आं बिराद मोजांमोन काबादियाव बेनिखायनो दिनै आंनि मेम'रिसफ्रा माने एकदम फैगासिनो आरो बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै बांद्राय सम लाला बांद्राय बुंबाय थाबा बर जागोन नोंथांमोना बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ सालाकाटी स्पोर्ट्स प्रमोटर सोसाइटी उद्योग अनुष्ठित हुआ पहिला
কৌশলা ব্ৰহ্ম চেম্পিয়নশ্বিপ আৰু ফুলেশ্বৰী নাথ ৰাণাৰ্ছ আপ চেম্পিয়নশ্বিপ ট্ৰফি ফাইনাল খেল আৰম্ভ হ'ব। এই খেলত আনন্দ উপভোগ কৰিবলৈ অহা
Second half ni first rate. Empty rate.